खुलुमबाय बर' हारि बिजनेस आयदा यूट्यूब चेनेलाव नोंथां नायगिरि साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो शेयार खालामनो सानदों। मा नोंथाङा जिनि फालांगि एबा बिजनेस खालामनो सानदों नामा? जुदि नोंथाङा जिनि फालांगि एबा बिजनेस खालामनो सानदोंबा बिनि बिसय आं नोंथांमोननिसिम माखासे टिप्सफोरखौ होनो थाखाय सानदों। नोंथांमोना बे आंनि बर' हारि बिजनेस आयदा यूट्यूब चेनेलखौ नायलांबाय थादो आरो बे आंनि बर' हारि बिजनेस आयदा यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोना सब्सक्राइब खालामना हो आरो लाइक खालामनानै हो, जाहाथे गोदान गोदान जुदि भिडिअ बानायोबा नोंथांमोननिसिम बेबायदि नटिफिकेशन सहैयो। स' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा जिनि फालांगि खालामनो सानदोंब्ला नोंथाङा नोंनि गोसोआव थि खालामनानै लाग्रोदो जे आङो जिनि फालांगि खालामनो थाखाय सानबाय एबा आङो बे आंनि गोसोआव थि खालामनानै नोंथांनि गोसोखौ थि खालामनानै लाबानो जाबाय। आं बे जि फालांगिखौ होसिगोन होननानै नोंथाङा नोंनि बाजेट हिसाबै नोंथाङा बे फालांगिखौ खालामनो हागोन। एसे एमाउन्टनि गेजेरजोंबो जायो, मिडियाम एमाउन्टनि गेजेरजोंबो जायो आरो गिदिर एमाउन्टनि गेजेरजोंबो जायो। नोंथाङा नोंनि केपासिटि बायदि बे फालांगिखौ नोङो खालामनो हागोन। नंगौ, मोजांनि बाथ्रा जायफोरा बेबायदि फालांगिखौ खालामो। जोंनाव गोबां गिनाय फैयो गोदान समाव, माबोरै खालामबा मा जागोन, बहा माल लायबा मा जागोन, गोबां सिन्था फैयो। नाथाय आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों हेल्प खालामनो सानदों, जाहाथे नोंथांमोना बे आंनि भिडिअनि गेजेरजों फंनैसो टिप्सफोरखौ मोननानै नोंथांमोननि जे फालांगि खालामनाय एबा खालामनो सानदों बेयाव गोनांथि जागोन होननानै आं सानो। जोंनाव गोबां बेबादिनो गिनाया फैयो नंगौ, नाथाय नोंथाङा जे खामानिखौ मावनो सानदों नोंनि हास्थायनाय नोंनि गियानि मेलेमजों नोङो साननानै बे खामानिखौ माव। जे फालांगि एबा जे जिनि गलाखौ नोंथाङा बसायगोन, नोंथांनि एरियानि जेनाखि मार्केट, बे मार्केटखौ नोंथाङा एसेबाबो नायग्रोनांगोन आरो बे मार्केटआ बे ओरैबायदि जानांगोन जे बे मार्केटआवहाय मोनब्रै मोनबा एबा गोबां बेबायदिनो गामिफोरा बे मार्केटआव लोगो लाज्लायनाय एबा बे मार्केटआव थांलाय फैलाय खालामनाय बेबादि मार्केट जानांगोन। अब्लानो मा नोंनि जेनाखि फालांगि एबा नोङो जे गलाखौ होनो थाखाय सानदों बे गलाया निस्सय जाफुंगोन। आङो 100% नोंथांमोननि सायाव आसा दङ। नोंथांमोना जुदि सानदोंब्ला नोंथांमोना हो। आरो बे जिनि गलाया बेबायदि मोजां मोनसे गला, नाथाय नोंथांमोना बे गलाखौ होनानै नोङो बेयाव गावखौ जुदि इन्ट्रेस्टेड जुदि लायाब्ला माब्लाबाबो नोंथांनि बिजनेसा साक्सेसफुल जानाय नङा। नोंथांनि खस्थ' एबा नोंथांनि नाजानाय, नोंथांनि गोबां बेबादिनो स्ट्रागल खालामनायनि गेजेरजोंसो बिजनेसा स्टेन्ड जायो आरो जाफुङो। दिनै गुबुनफोरखौ जों नुनो मोनो, बिसोरो गोबां बेबादिनो स्ट्रागल खालामग्रोयो सिगाङावहाय। थिग बेबादिनो जोंनि हारियावबो गोबां मानसिफ्रा बेबायदिनो डेभेलप जानाय दङ बिजनेसजोंहाय, नाथाय बिथांमोना गावसिनि स्ट्रागल खालामनायनि गेजेरजोंसो बिसोरो गावनि बे फालांगिखौ गोजौ लेभेलाव लांनो हायो। जोङो जेरै उदाहरन, जोङो माबा मोनसे जुदि आबाद मावोब्ला बे आबादखौ जोङो मावनानै गोबां परिश्रमनि गेजेरजोंसो जोङो बेखौ दिखांनो हायो। बेयाव गोबां बेबायदि जोङो जोथोन लानांगौ जायो। थिग बेबायदिनो जोंनि बिजनेसावबो जोङो गोबां जोथोन लानांगौ। मा जोंनि माला बबेबा जोब्बाय नामा, बबेबा माला बेबायदिनो सेल जायाखै नामा, बबेबा माला गोदोनानै थाबाय नामा, गोबां बेबायदि स्टाडि खालामनांगौ। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों जे नोंथाङा जुदि नोङो जिनि फालांगि खालामबायब्ला नोंथाङा बेयाव नोंनि गोसो एबा नोंनि टाइमखौ नोङो बेयाव हगारग्रोनांगोन। नोङो गुबुन फारसे नोङो मुंबो बेबायदिनो गोदाव सोराव टाइमखौ नोङो बेबायदिनो खाथायनो मोननाय नङा। जुदि नोंथाङा होनो सानदोंब्ला मोजां गोबां प्रफिट दं जिनि गलायाव। जेरै मोनसे जिनि गलाया बेबायदिनो 25-30% बिहा मार्जिन दङ। बिखौ बयबो लाखायो। बेबायदिनो ओंखायनो आङो बर' हारिनि गेजेरावबो जाहाथे जोङो बेबायदिनो मोजां मोजां गलाफोरखौ जोङो खालामनो थाखाय नाजानांगौ, जोंनि सायाव हास्थायनाय थानांगौ। अब्लानो नोंथांमोना बे जिनि गलाजोंनो गोबां बेबायदि नोंनि न'खरफोरखौ दानायाव नोङो सहायखौ मोनगोन होननानै आं सानो। आरो नोंथाङा बे जिनि गलाखौ होबाय, बिनि उनाव नोङो नोंनि जे पारचेस खालामनाय
एबा माल लायनाय जि हलसेलाव बेयाव गोबां सिरियास बाथ्रा दङ। जेरै नोङो जि मालफोरखौ लायगोन नोङो स्टाडि खालामग्रोनांगोन। नोङो अबजार्भ खालामनांगोन नोंनि एरियायाव माबायदि टाइपनि मानसि दङ एबा मा टाइपनि मा केटेगरिनि जिया नोंसिनि गलायाव सोलियो। नोंथाङा बेखौ स्टाडि खालामबाय थानांगोन बिजनेस खालामनायजों लोगोसे। आरो नोंथाङा दासान जे आङो जिनि फालांगि खालामनानै आङो एकदमसे बेबायदिनो मोजां गोजौ लेभेलाव थांगोन होननानै। नाथाय नङा, नोंथाङा सिगाङाव गोबां स्ट्रागल खालामग्रोनांगोन एबा गोबां नाजाग्रोनांगोन। बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम, बोसोरब्रै बेबायदिनो नोंथांनि गोसोआव नाजानाया थानांगोन। अब्लानो 100% नोंथांनि बिजनेसा साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। आरो नोंथाङा नोंनि जे फालांगि एबा बिजनेस बेवहाय नोङो नोंनि टाइमफोरखौ नोङो एनि टाइम बे फालांगिनि सायाव नोङो स्टाडि खालामबाय थानांगोन जे आं बेखौ माब्रैबा डेभेलप खालामलांनो हागोन। आङो बेयाव मा माल लाबोनानै फानफैला बेबायदिनो आंनि सेला बारायगोन। नोंथाङा नोंनि मार्केट एरियायाव नोङो स्टाडि खालामबाय था। आरो बिनि एकर्डिं नोङो नोंनि गलायाव पारचेस खालामनानै नोङो मालफोरखौ लाबो। अब्लानो जानो हागौ नोंनि गलायाव बेबायदिनो गोबां मुवा बेसादफोर गैयाब्लाबो जे नोङो बेसादफोरखौ लाबोदों बिनि उननिफ्रायनो नोङो स्टाडि खालामलांजो दे कास्टमारनि रिक्वायरमेन्टआ मा। जाय कास्टमारा नोंनाव माबा मोनसे बियोब्ला नोंथांनि गलायाव जाय कास्टमारा फैगोन एबा जाय बेबायदिनो नोंनि गलायाव जाय बेक्तिया बायनो फैगोन, नोंथांनि गलायाव जुदि बियो जे मालफोरखौ नोंथांनाव बिनानै मोनाखिसैब्ला नोंथाङा बिनि बिनायफोरखौ नोङो नट खालामनानै लानांगोन जे जाहाथे नोङो फैगोन समफोराव जेनेबा नोङो हलसेलाव थाङोबा बे मालखौ लाबोफानो हायो। आरो बेबायदिनो नोङो कास्टमारनि जेनोखि रिक्वायरमेन्ट बे गासै रिक्वायरमेन्टफोरखौ दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बेबायदिनो नोङो नोंनि डायरियाव नट खालामै खालामै नोङो बे मालफोरखौ लाबोनो हागोन। आरो अब्लानो नोङो मिथिगोन जे बे आंनि एरियायाव बेबायदि केटेगरिनि मालफ्रा मोजांथार नांगासिनो दङ। स' बिनिखायनो नोङो जे कास्टमारफोरनि रिक्वायरमेन्ट एबा बिनाय एबा नांगौथि गोनांथि बेखौ नोङो बेबायदिनो नटिस खालामबाय थानांगोन। आरो बेजों लोगोसे नोङो नोंनि डायरियाव नट खालामनानै लानांगोन। आरो नोङो बे मालखौ नोङो सम लानानै जे नोङो बेखौ लायनानै नोंनि दखानाव एभेलेबेल खालामनानै दोननांगोन। अब्लानो जेब्लानाखि कास्टमारा नेक्स्ट टाइमाव नोंथांनि गलायाव फैनानै जे मालफोरखौ नांगौ बे मालफोरखौ जुदि मोनोब्ला दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो नोंथांनि गलायाव कास्टमारफ्रा एबा जाय बेक्तिफ्रा बायगोन बिसोरो नोंनि गलायाव फैगोन। आरो नोंथाङा नोंनि जे कास्टमार फैगोन नोंथाङा बेजों नोङो मोजां बेबायदिनो बिहेभ खालामनायनि गेजेरजों एबा नोङो बेखौ मोजां रेसपेक्ट खालामनायनि गेजेरजों नोङो बेखौ वेलकाम खालाम। अब्लानो सानगोन जे बे ब्रादारा बिराद मोजां, बेबायदि बे फंबाया बेबायदि मोजां बिनि साननाय एबा बिनि गलायाव बेबायदिनो जोङो थांनांगौ एबा मालखौ पारचेस खालामनांगौ बिनिफ्राय। स' बेबायदिनो जों कास्टमारनि गोसोआव साननाया फैगोन। बेनिखायनो निस्सय नोंथाङा जिनि फालांगि खालामनानै साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। जुदि नोंथाङा माबाफोर बेबायदिनो जिनि फालांगि खालामनायाव खस्थ'जों एबा माल लायनायाव बेबायदिनो उसुबिदा जादोंब्ला एबा नोङो नोंनि गलायाव जुदि मोजांथार बेबायदिनो कालेक्सनफोरखौ जुदि लाबोनो हायाखैब्ला नोंथाङा आंनाव कमेन्टजों सोंहरनो हागोन। आं नोंथांखौ हानायखिनिखौ नोंथांखौ आङो हेल्प खालामनो थाखाय नाजागोन। बबेनिफ्राय माला पारचेस खालामो, बबे स्टेटआव बबे मोजां माला मोनो, नोंथांनि सिगाङाव आं बे गासैखौबो नों कमेन्टनि थ्रुयै नोंथांनो आङो फोरमायनो थाखाय नाजागोन। नोंथांमोना निस्सय आंनाव कमेन्टआव सोंहरगोन होननानै आं आसा खालामो। आंनि भिडिअ'आ एसेनोखि, गोजोन्थों।